खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा उलेन्द्र कुमार मोसाहारिया थांनाय मैया रुंसारि जाबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। गोबाव साननिफ्रायनो गोब्राब बेरामजों जुजिनानै फाहामथाय लाबाय थानाय BTCनि बारग' मावफुं सोद्रोमा उलेन्द्र कुमार मोसाहारिया थांनाय सानाव रुंसारि जाबाय। मिथिना मोननाय बायदिब्ला थांनाय मैया सानजौफुनि 12 रिंगायाव गुवाहाटीनि गंसे देहा फाहामसालियाव BTCनि बारग' EM उलेन्द्र कुमार मोसाहारिया रुंसारि जायो। मोनसे दुखुनांथाव रादाब जोनोमनिफ्रायनो आथिं फारसे आरो आखाइ फारसे गैजायै हेन्डिकेप सोमश्री बर'आ जेंनायाव गोग्लैनानै दङ। सोमश्री बर'आ BA उथ्रिसारनायनि उनाव MA फरायनो गोसो दङमोन नाथाय नखरनि थासारिया मोजां नङैनि जाहोनाव MA फरायनो हायाखैसै। सनितपुर जिल्लानि हुग्राजुलि हालामनि 7 नं सनाजुलि गामिनि बिफा बिपुल बर' बिमा दिपाली बर'नि फिसाजो सोमश्री बर'आ थांनाय 2021 मायथाइयाव उदालगुरि जिल्लानि मासबाद जुनियर फरायसालिमानिफ्राय HS आनजादखौ उथ्रिसारनो हायो आरो 2024 मायथाइयाव मासबाद जौमा फरायसालिमानिफ्राय डिग्रीखौ उथ्रिसार जानो हायो आरो नखरनि आंखालाव MA फरायनो गोसो थाब्लाबो रांखावरिनि आंखालनि थाखाय MA फरायनायखौ दोनथ'नो गोनां जादों होननानै फोरमायथिदों। मख'नो गोनांदि बिफाया सानफ्रोमबो बन फाननानै नखर खुंबोगासिनो दङ आरो सोमश्री बर'नि फरायनायखौ गोजौ फारसे फरायहोनो सिमां दंमोनब्लाबो रांखावरिनि आंखालनि थाखाय गोजौ फारसे फरायहोनो हायाखै होननानै बिफाया बुंथियो। दायो BTR आरो आसाम सोरखारखौ बिफा आरो सोमश्री बर'आ गावनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि थाखाय माबा मोनसे राहा खालामनानै होनो थाखाय सोमश्री बर'आ गुरैयै खावलायहरदों। बिजनी देवानपारा गामिनि थागिबि 45 बोसोर बैसोनि गणेश बसुमतारिया जेबो जाहोन गैयालासे न'निफ्राय ओंखारलांनायनिफ्राय नखराव फैफिनाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय सुक्रुबारखालि मोनाबिलि समाव गलियाव मोसौ खानानै न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। सावगारियाव नुनाय गणेश बसुमतारी मुंनि सुबुंखौ सोरबाफोर नुसनबायोब्ला जानबुं नाम्बार 8402924928 आव कल खालामनानै फोरमायहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायदों। मैया चिल्ड्रेन डे गथ'सा सानखौ लोब्बा लाखिनानै डजेन बसुमतारिया बर'नि दोरोङारि गामसा आरो आर'नाइ गाननानै मावख'खौ सामलायदोंमोन। क'क्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि डजेन बसुमतारिया मैया 14 नबेम्बर गथ'सा सानखौ लोब्बा लाखिनानै बर'नि दोरोङारि गामसा आरो आर'नाइ गाननानै मावख'खौ सामलायनायखौ नुनो मोननाय जादों। सा ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा रुफाथि मायथाइ फालिनो साखाफारा जादों। सनितपुर जिल्लानि सा ढेकियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा 25 बोसोराव आगान होबाय। बेजोंनो लोब्बा लाखिनानै फैगौ 16, 17 आरो 18 नबेम्बराव सानथामनि हाबाफारि लानानै ओनसोलनिनो बातासिपुरनि दावहारु फोथाराव गाजा गोमजायै फालिनो साखाफारा खालामदों। बे हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिदों बानजाय आफादनि आफादगिरि गिरेन सोरगोयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि बटानि बिफाननि लोगो बिबुंगोरा डक्टर हेमेन शर्मानि दैदेननाय मोनसे बिजिरसं हान्जाया हा गुबुंले जानायखौ होबथानो बाय'रेमेडिएसन टेक्न'लजिनि थाखाय भारतारि पेटेन्ट मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनिफ्राय गोदान दिल्लीनि इन्दिरा गान्धी इनड'र स्टेडियामाव बड'लेण्ड महोत्सब फोरबोआ जागायसिगोन। मिथिना मोननाय बायदिब्ला बड'लेण्ड महोत्सबनि जोबथा सान 14 नबेम्बर खालि हारिमु मोनाबिलियाव बाहागो लागोन असमिया बलिउडनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि पापन बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।